राजाया हेन्डसाम जादों खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि भिडिअआवहाय बरायबाय। नै दायो जोङो थांगासिनो दङ भुटानाव। हरै कुमारिकाटा जानानै जों थांगासिनो दङ बगाजुलियावहाय थांनायावनो एसे भुटानबो बेरायना फैनोसै होननानै थांबाय। जोबोर समायना नुयो। पासपर्ट भिजा लागायनानै गोजानावथ' थांनो हाया, बेयावनो खाथियावनो बेरायबासो फरेन कान्ट्रियाव होननानै बिराद समायना। नै राजायाबो रानियाबो जि सुन्दर सुन्दर। बिथिं खोमसि नुखायो आरो बेलारोम समनि खोलो खोलो बार सुदेम बेसेबा गोजोन। बे दालाङावनो दान्दिसे थाथ'बाय। जाबाय दा? मादै बायगोन थांनायाथ' बिराद मोजां, बारा गोबाव नाङा बासखौ लानोबो। फैफिननायावसो बिराद गोबाव सम लायो। फैफिनसै लोगो लोगो अनुभब जाया। मालाबासो बिरखंफोर जाबा जोङो बिराद गोलाव लाइनाव थानांगौ जायो बासखौ रिटार्न खालामफिननायावहाय। बेनो आरो जारलाया बिथिंजाय बेरायहैनायनि। थांनायाव थिगानो नायनो मोजां। थांबाय थानोसै हायेनाव आसाम पुरियाव।